हेलो लोगोफोर खुलुमबाय जों दायो थांगासिनो गारि गोदान लायनो गसाइगावआव महेन्द्र श'रुम गोदान खुलिदों बेयावनो गारि गोदान लानो नागिरदों बेवाया बिमाय मान जाबाय बेनो आब'आ नै गारि गोदान लांनो फैबाय जोंहा नै महेन्द्र श'रुमा बेनो गसाइगावनि गोदान ना बावाखैदां खुलिनाया जाय लानो गोसो एबार बङाइगाव थांनांला डाइरेक्ट गसाइगाव बावनो मोनसिगोन मा जायगा ओमफ्राय थिनालि गसाइगाव थिनालि गारि लांफैग्राबा ओरैबायदि बुरजा बेनो बेवाया गारि लागोना बेबो दादा बेवाय बै आदा बे आब'नि बिमा बे बेवायनि बिजालदे बे आब'नि बिमा बेनो गारि गोदानानै रेडि जाजोबखाबाय लांनांसिगौ लाबाय ya đi thầu đi đâu quay ơi ai lên con nào vậy Siapa berburu ini? Foto berapa nih? Ini apa di? Mama, aku nggak. Mama. Nung mana kita ya sih dari kita nang kita itu? Hah? Nani? Ibu saya saling nunggu. Nunggu. दायो मोनसे मोजां सुबिदा जाबाय नङाबा जोङो गसाइगावनि जिखुनु लकेलनि बे गसाइगाव लकेलनि मानसिफ्रा जोङो बङाइगावसो थांनांगौमोन गारि लायनो थाखाय दायो जों गसाइगावनो लानो हासिगोन बावाखै श'रुम गोदान खुलिनाया ओमफ्राय नै बाबुआ गाबदों मानो होनबा बे गारि बायबा गिफ्ट मोनोना मोनसे गिफ्ट हरोना चकलेट गिफ्ट बे गिफ्टखौहाय बिनानाव लानायनि गावनोबो नांगौमोन मोननै बिनानाव मोनसे गाव मोनसे बिनि थाखायनो सिख'लायनानै गाबबाय बेसारा नै दा गाखोजेनबाय गारियाव लांसिगोन गारिखौ फिसाजोआ गाखोबाय ओमफ्राय आदा गाखोबाय मा बेवाइनि बिसालथे गाखोबाय Misti nangga misti am iya madu. Gedan-gedan lah. Misti nimpiran baik nih kari gedan lanai ini jago dan bewoya. Ayo orang kamu baca malai. Cantik. Sini aku pakai. Nah, biwes sigang jagar malah gari bigum ya. Birat, ono bimayong anay. Singra man sinabis na.
आं बिमाय नुवा खुलुमनाया लाखांबाय थांनोसै दाना फिसाजोआ बिबाय गाखोबाय आंहा स्कुटि सालायनानै थांनांसिगौनो गारि बयबो गारि लानानै फैजोबनाय ना ओमफ्राय दा बे जाय बेवाइनि गारिखौहाय सासे बेवाइ सालायनांगौ नालाय ओंखायनो आं बिनि गारि साबिखौ लाबाय गरम सान्दुं फिदिंना होनो फिन्दा नै न'आव लाबोजेननानै एसे फुजा होनोसै आरो होबावगोन बे दा न'आव सोफैजेननायनि होनोसै ओरैनो एसे बेखौ फुजा होग्रोबाय न'आव फैनायनि आथिं सुबाय नै दैया लायदो दैया आथिं सुनांगौ साखाया आथिं सुबाय नै बेवाइया गारि गोदानखौ आथिं सुनोसै आं